नैबेयाव एबार 18थि पुब देफिलिये राज महोत्सवआव नावकाटायाव एबार गाजा गोमजायै जानो थांदों। बे गाजा गोमजायाव एबार आगोलनिस्राय एबार मेहेर गोनांसिन जागोन आरो बेवहाय जों गोबां बायदिसिना इन्सट्रुमेन्ट बा बायदिसिना दिन्थिफुंनाय एबार लाबोदों। जेरै आगोलाव जेरै जायोमोन बिनिसाय मोजां जागोन एबार। जेनेबा मिना बाजार दं, बिनि सायाव जोंनि जिथु नौदिनिया बा 9 दिन जोंनि जिथु प्रग्राम, बे प्रग्रामाव मोनफ्रोमबो प्रग्रामाव जोंहा बादायलायनाय, मुसुरनाय, दामनाय देनाय गासैबो थागोन। आरो जिथु जोंनि दाख्लै बावैसो देरहासार जालांनाय आद्यास्री सुपार डेन्साराव बिथाङाबो फैगोन। बेजों लोगोसे मासुम नार्जारी फैगोन। आरो बेबायदिनो जों जेरै दाख्लै बावैसो जोंनि आसामनिफ्राय मोनसे गिदिर सम्पद रुंसारि जालांनाय बिथां जुबिन गार्गनि माखासे जों बे माबा लाखिदों, प्रग्राम लाखिदों। बेजों लोब्बा लाखिनानै माखासे अनुस्थानबो जाबावगोन। आरो माखासे जोंना जेरै माबा दंबावो जोंना बे देंखोगिरि, बर' देंखोगिरि बे 7 दङ जोंना। बे गलापी नार्जारी आरो जयपुर ब्रह्म, बे 7 जोंहा बर' देंखोगिरि दङ। आरो एसामिस देंखोगिरि जिथु जुबिननि रुबारब गान खनो, बिथांनि रुबाव सासे दङ। आरो माखासे प्रग्राम जेरै हारिमु दिन्थिफुंनाय लाइमोन जोंनि जिथु ओनसोलनि ओंखारबोनाय दावगाबोनाय जिथु लाइमोन माबाफोर गथ'फोरनि बेफोरनि दिन्थिफुंनायबो जों दिन्थिगोन। लोगोसे जों एबार एसे आलादायै दिन्थिनो नायदों। जिथु जों जेरावबो नुफेराखै 3D एनिमेसन बा 3D हल'ग्राम होननाय मोनसे बुस्थु थायो। बिनि गेजेरजों जों माखासे जोंनि इसोरनि माखासे नुथाय बेखौ जों नुनो मोनगोन बेवहाय इउनिक हिसाबै। ओमफ्राय माखासे आरो जोंना बे आलासि थाबावगोन। बे आलासिफोरनि मेहेर गोनां बायदिसिना दिन्थिफुंनाय थागोन। बेखिनिखौ आरो बे जोंनि थियेटार दङ मोननै। मोनसेया जाबाय एसामिस थियेटार मोननैबो। मोनसेया जाबाय राजमुकुट आरो मोनसेया हेंगुल। मोननैबो गोजौ थाखोनि थियेटार। आरो बियो मोनसेया राजमुकुटआ 6निफ्राय 7 थारिख आरो मोनसेया जाबाय 9निफ्राय 10 थारिख। आरो गासिबो रायजो राजाखौ बेखौनो खावलायो आं, फै खेबसे नायफै, लैहोर फैनानै जोंनाव मा जादों आरो माखासे साजेसनखौ जाहाथे होयो, उननि फैगोन बोसोरफ्राव जों मोजाङै बानायनो हायो। बेनिखौनो आसा खालामनानै आं बिबुंथि होबाय।